हेल' औ खोनादो अ दं ओमफ्राय र' खोथाया माने नोंसोरथ' 2 लाखनि भितराव मावनायावथ' आधा आधा खालामगोन होननासो मावदोंमोन नोंसोरो ओमफ्राय दायो नोंसोर मानो गासैखौबो लुगैजोबखो नों सोर सज'ना सोर आं बेनि बिब' नङा गासिबो लुबैनो माने खोथाया जिउमानि जागोन हो जिउमाजों बुंखानाय सिगाङावनो हो खोथाया दा बेबायदि बुंहरबाय जाया होमबा जों सेकेन्ड हरामोन ना जोङो बे बुस्थुखौ गोजौनिफ्राय डाइरेक्ट फैनाय बे प्राइमारिनिफ्राय फैनाय नङा बुजिबाय आरो बिसोर प्राइमारिनिफ्राय मोनोबा बे बुस्थुआ बिसोर मोनखायामोन प्राइमारि लेभेलनिफ्राय मोनखाया नोङो बिटिसि आव 24 लाख मानसि दं 24 लाख 5,000 मानसि मोननाय नों सानलाय सिन्था खालामलाय 5,000 मानसिल' होदों ना बिटिसि आव नङा मावनाय समाव मोनसे बुंनानै लांबाय डकुमेन्टसखौ नङा नङा दा जाना लाङाखै फैनाय नोङो समायाव नोंसोरो नङा बिदि खोथाखौ लुगैजोबबाथ' जाया खामानिखौ सोरनि आंनि नामाव खोथाखौ चेकआ फैदो सन्जिनानि नाम नोंसोरनो मावबाय दे आं मानिबाय हा औ औ आदा नोंसोरनो मावबाय आं मानिबाय दा औ सन्जिनानि नामाव 2 लाख मोननायनि बेहा औ दागो थाबाय नंगौना नङा औ औ बे 2 लाख मोननायनि दागोआव नोंसोरथ' फैसाखौ ओरैबायदि लांजोबनो नागिरदो बिदिथ' मोजां जायाखै बिदि खालामनायाथ' नै नोंसिनिया खोनासं आंनि खोथाखौ खोनासं नोङो आंनिफ्राय दिसिना जागोन बुजिबाय हो बिनानाव आं बुंनाय बुस्थुखौ बेबायदि बुजिजायामोना जों बेनि नामखौनो हरा आरो सन्जुनानि नामखौ दानखाबाय अलरेडि बे मानसिया लोमजादों होननानै नोंसोरसो अननानैसो होदों हरदों नोंसोरसो बानायदों नों बेबायदि खोथाखौथ' दा होनबा बोरै जानो नोङो बिदिथ' मैयानो मावनाय समायाव नोंसोर मोनसे होननानै लांबाय डकुमेन्टसखौ मावबाय दा जाना फैनानै नोंसोर एफा बेबायदि खालामनो नागिरबाथ' बिदि जाया नोङो नोंसिनाथ' बिदि खोथाखौ खालामनाया नङा मोजां जायाखै खोनासं आरो खोथाखौ जिउमानि खोथाखौ जिउमायाबोथ' थगायदों मा थगायदों जिउमाया मा थगायदों जिउमायाबोथ' 10,000 जादों बेखौथ' जों मोनाखै आंथ' मिथिया नों आंबो मोनाखै जानो खालामनो हागौ खिन्थु बिनिफ्रायथ' आगोलनिफ्रायथ' लांदोंना 10,000खौ बेखौ अलरेडि लोमजादों होननानै जों बिखौबो अननानै नोंसोरो होबाय लांनो नङा मोनामोन नङा 10,000खौ लानो मोनामोन आं नोंजों नांलायनानै लाबो गैया हो नांलायनायनि नोङो खोथा नङा बियो मिथिबाय अननानै नोङो सजनानै फना हर नोङो सिगाङाव जोङो बेबायदि सजनानि नामखौ दा जों मेरला जोंनाव बेनिफिसियारि दंमोन बिदिबा जों अननानै मानसिया गैया होननाय हिसाबैसो अननानै होदों जों बेबायदिथ' होनायनि माबायानो गैयामोन जोङो बेबायदि आदै जायोबा दा खोथाखौ बेबायदि मोनखांनायनि उनावथ' बिदि खालामबा जाया बुस्थुआ मोनखांनायनि उनाव नङा नोंसोरसो मोनखांनायनि उनाव लुगैजोबदों मोननायनि आइखौलै सिगां आधा आधा नै 50-50 आंनि खालामगोन खोथाखौ होननासो नोंसोरो आंनि खोथाखौ मावदोंमोन मिथिबाय नै आंनि खोथाखौ मोजां खोनासं हो नों आंनि खोथाखौ मोजां खोनासं मानि थाखाय रायलायाखै बे सजनाया मा प्रब्लेम जादों माथो रायलायाखै जोंनाव मेरला बेनिफिसियारि दं हो क'क्राझार चिराङाव मेरला बेनिफिसियारि नोंसोर बोरै हरदों जोंथ' बेयावनो होनो हायोमोन होनबा नों गैबानै जों अननानै हरलाबायनो बे उदालगुरियाव आरो बे नोंसोर बुस्थुखौ खोथाखौ बेबायदि सिगाङाव खालामनोबाथ' नोंसोर हरनोबो दरखार गैयामोन बेबायदि बेबायदि दायोथ' दागोआ 2 लाखनि दागो दोङो बेथ' सेकेन्ड चान्स आरो बेलेग गैखाला बिहा हा बेखायनो नोंसोरबो बुजिनांगौ मिथिबाय दायो जि जाबाय दा मावबाय नोंसोरो नङा 50-50 जोङो लायोबा नै लादो खोनासं आंनि आरो खोथाखौ लायाबा खोनासं नोंसोरनि जोङो खोथा खिन्थु आं कमप्लेन होनो हागोन नोंखौ मिथिबाय कमप्लेन होयो सोरनो होयो हो जेबो जाया नोंसोरो मावनाय समावबो नोंसोरो 10,000 जाबाय आरोबाव बेखौ लकेलावबो फैसाखौ जादोंबा आङो आरो खोनासं नोंबो आंनि दायो खोथाखौ 2 लाखनि आंनि खोथा भितराव नोंसोरो लांजोबनो नोङा नागिरनाय बे एकदम गाज्रि जादों आंनि नोंसोर खोथाखौ बिदि दा खोनासं खालाम मिथिबाय आंनि खोथाखौ मोजां खोनासं नोङो हो नांलायनो दरखार गैया आं नोंनि 10,000 फैसा जायाखै सजनाया आंखौ नुबा मिथियो सजनाया आं जायाखै बेहाय सोर जायाखै सजनानाव जों फैसाखौ मिथिबाय दा नोंसोर हाबखांनायनि उनाव बेबायदि खालामनो जाया रावबो बेबायदि माबा जायाखै मिथिबाय आंनि न' गुरियावनो मोनदों सासे 2 लाख मोनदों मिथिबाय औ ओमफ्राय मा जाखो बे मोननाया मा होमबा जाखो बे नोङो मोननाया सन्जिनानि नामाव नोङो मानो डकुमेन्टस लांनानै मावनानै नोङो 2 लाखनि दागो फोनांनानै नों मानो फैसाखौ दायो बोनो नागिरजोबदों बेखौनो बुंलाय नोङो आंनि खोथाखौ मोनसे खोनासंहा बिनानाव हिसाबै बुंबाय बे बुस्थुआ नोंसोरबो बुजिनो नाजा सन्जिना मावनायावबो 10,000 थांखाबाय दागोआवबो 2 लाखनि दागो जाबाय खिन्थु बियो बे फैसाखौबो जुदि एसेबो जुदि बिदि मोनाबा 50%बो जुदि मोनाबा खिन्थु खोथाया मोजां जायाखै नोंसोरनिया मा जागोन खोथाया मा जागोन जेनेबा होनलायदो नोंसोरखौ दम होनाय नङा मिथिबाय नोंसोरो इलिगेलै मावखदों मिथिबाय बिदि इलिगेल जेबो मावनाया मावाखै मोजां जायाखै बे नोंसोराबो बुस्थुआ इलिगेल खोनासं बे बुस्थुआ इलिगेल फैनाय नङा बुजिबाय इलिगेल बा हाबामोन बुजिबाय बे बुस्थुआ इलिगेल नङा मानो गिखो बियो गोजौनिफ्राय इलिगेलै फैयाखै मिथिबाय औ गोजौनिफ्राय नोंसोरो लिगेलैनो मावबाय खिन्थु नोंसोर औ गाहायाव फैनानै इलिगेल खालामगासिनो दायो मा नों बुजिदोंना खोथाखौ नोङो थार्द पार्सन नों रायलायनाङा सुजुनानो फना मानि सुजुनाबा बुजायगोन रायलायनाङा आं बिनि बिब' जानाय आं मानो रायलाया जानांगौ जाखो हा मा नों दा हाबसुंखो दा हाबसुंखो नों दा
मा नाम नोंहा बुंलाय नोङो मा नाम आं नामखौ मानो नांगौ नोंलाय वाइ कमप्लेन नोंलाय सिबनांगौ दायो मानो बुंनो गिदों नोंलाय हा सोरनाव कमप्लेन हैनो नागिरदों हैबानो जाबायना सोरनाव साबेसे कमप्लेन है जेबो गिया आं साला ससियेल मिडियायाव होजागोन खिन्थु आंदो मिथिखा बारा देखायबाला मिथिबाय नोङो खोनासं सजनाजों मोजाङै फन हो सजनाजों मोजां रायलायहरनां बे लानो गोसो जादों नालाय आं बेजों मोननै खोथायाव रायलायहरगोन आं सजनानो फन हो दाबो नोङो 90,000 लांखाबाय दा स्क्रिनशट दंखायो आंनावबो दंखायो आंबो लाखादों आंनि मबाइलावबो नों 90,000 लाखाबाय नोंनो आङो 10,000 हरबावगोन आं मिथिबाय आसुरित मानसि फैसाया बिनानाव फैसाया खोनासं बिनानाव नोंसोरबो मानिनांगौ बेखौ मिथिबाय मोजांनि थाखायनो बुंदों आंनि खोथाखौ मोजां खोनासं फैसाया आं हारसिं मोनजाया आं थाइसे मोनजाया आं गोजौआव हरजोबनांगौ बुजिबाय आंनि सायाव गोजौ प्रेसार फैनानै दं बुस्थुआ आं फैसाखौ थाइसे मोनजाया खालामफ्लादोंमोन थारमाने नोंसोरो होमबा 2 लाख होफ्लादोंसो होमबा नोंसोरो फैसाया होफ्लानायसो होमबा बे चेकआ होमबा होफ्लानायसो जादों माबानिफ्राय सरकारा बेखौ ओरैनो होफ्लादों थारमाने हाग्रामाया नामा नोंसोरो बेबादिबा नोंसोर प्राइमारि ब्लक लेभेलाव लिस्टखौ हरनांगौ नोंसोर सिन्था खालामगोन मोनगौ ना मोना नोंसोर बुजिगौ फैसाखौ एफा माबानानै लायाखै रावबो नोंसोरसो मावना होदो हा नोंसोर सेलेक्सन खालामनानै नोंसोरसो मावना होदो होमबा बे बुस्थुआ जाबाय बिमानि फुल सजनावना बिमानि फुल बे जाहैबाय होमबा दा मावनायावबो 10,000 जाबाय नोंसोरो मानिबाय दे मावना होबाय जाबाय दे मानिबाय हा आङो नै बिनानाव आं नोंनि फैसाखौ जायाखै जायाखै आं भगबाननि कसम दा बुङो आं जायाखै नों जानाय खृष्टान दा नों खृष्टान आं हिन्दु आं भगबान बुंनायसै आं मिथियो आं जायाखै सनजिनायाथ' फैसा होनांदोंना जिउमानाव नों सोर जानो फैसाखौ जिउमाया क्लियार खालामगोन खोथाखौ आंखौ बिदि बुंबाय ना नोङो जिउमाया बोरै जानो मोनखो नोंदों गैयाबा बोरै जानो मोनखो बियो दाबो खोनासं जि जाबाय जालांबाय नों मोनजादों मोनजाखै आं बेखौ बुंनो थांला दाबो जि खालामना होबाय नोंसोरखौबो धन्यबाद होदों खिन्थु नोंसोरबो दायो बुजिनांगौ फैसाखौ 50-50 खालामनांगौ नोंसोरो नोंनो 10,000 आरो हरनो रेडिबाव सनजिनाया मिथिबाय 10,000 आरो हरनो रेडिबाव दे नोंनि खोथाखौ खोना बे बुंबा मा बुंनो बुंबा आंनि खोथाखौ खोनासं गेजेराव जेबो होना दे बुजिबाय नों आं बुंनोसै आंनि खोथाखौ खोनासं गेजेराव माने सिगाङाव क्लियार जागोन हा माबाखौ सजनाजों क्लियार जागोन बुस्थुआ बेबादिबासो हरनो हागोन नङाबा जोंना मिलाया अंकआनो मिलाया माने गोजौनिफ्राय बियोसो हरखानाय नोंसोर बेबायदि खालाम होमबासो हरगोन न'आव हरहा बुजिबाय बे सिटनिफ्राय फैखानाय बुस्थुआ बेखौ नोंसोरो चेक मावनायनि सिगाङावनो चेक हरनायनि सिगाङावनो बे आगोलावनो डकुमेन्टस लानायावनो नोंसोरो क्लियार खालामनांगौमोन नोंसोरनिफ्राय जोङो इसांखिनि थाखाखौ जों लांफिनगोन बिनानाव बेखिनिखौ नोंसोरो क्लियार खालामनांगौमोन मिथिबाय गोदोर दागो बे 2 लाखआ आंनि खोथाखौ खोनासं बिनानाव नै खोनासं मोनसे खामानियाव थाङोबा बे बुस्थुआ क्लियार खायसो हरदों क्लियार नङाबा जोंबो बेखौ हरामोन बुजिबाय आंनि खोथाखौ खोनासंनो बुंनो नागिरदों दा जुदि फैसाया क्लियार आं बुङाबा आं बिहरनायनि अधिकार गैयामोन दा सजनाया बिदि बुंबाय एथ' आराम जोंनो बेनो लोमजादों हिसाबै 50 लादों होनबावबाय आं नै लोमजादों हिसाबै आं बुजिबाय दा बेबायदि खालामनाङामोन सजनायाबो बिदि लोमजानाय मानाय इफोर खोथाया जिउमानि बानायनाय खोथा इफोरो सनजिनानि खोथा नङा दे आं बुंखायो इफोरो नोंसोरो जिउमादों मा रायलायदों मा रायलायाखै जिउमादों मा थगायजादों इयो जोंदो लोब्बा गैया इदो खोथा गैया मिथिबाय जिउमाया थगायदो जोंखौबो मानो थगायनांगौ बियो 10,000 फैसाखौ मानो लांनांगौ बियो नोंसोरथ' मावनायाव नोंसोर थाइसेबो मोना दे मावनानै होबाय दे आच्छा थिगासे मावना होबाय 2 लाख हाबबाय 2 लाखआव नोंसोर 1 लाख लानानै मानसि जानांगौ नोंसोरो बेबायदिथ' नोंसोरो बिदि जर जबस्तिथ' नोंसोरो बिनो मोना नोंस्राथ' बिदि राइट्स गैया बिनायनि नोंसोर बायदि मानसिनि थाखायनो प्राइमारि लेभेलाव बिदिनो गाहाय लेभेलाव बहुत हामा गाज्रि थासारि सोमजियो मिथिबाय बेखायनो नोंबो बुजिनांगौ दायो जोंबो गुबुननिनो बुंदों दासिम बुंदों नै खोनासं बिनानाव बिनायनि राइट्स गैया आंबो होनायनि राइट्स गैया होनबा आङो हरामोन नोङो सिन्था खालाम बिनानाव एफा बुरजा मानसि 5,000ल' मानसि मोनदों बिटिसिआव एथ' मानसि दं होमबा जोंना माबायदि केपेसिटि दं सिन्था खालामबाय बेबायदि मिलायनायखायसो हरखादों सजनाखौ दा सजना हाबनायनि उनाव बेबायदि खालामनांगौ जेरावबो बेबायदि 3-4 रानना लानो गोनाङानो जायाखै माथो 2 लाखखौ हा नोंसिनिया बुरियावनो मोनदों 2 लाख निजेनो 2 लाख मोनजोबदों बे प्राइमारिनिफ्राय फैनाय बुस्थु जोंना बे प्राइमारि फैयाखैना नों खोथाखौ बुजिना ला आं फैसाखौ आं फरायनांगौ होमबा सजनानिखौ नोंसोरथ' मावनाय समाव बिदि बुङाखैमोन ना नङालै सिस्टार बुंदों बे सजनानाव मोजां बुं
दा खोथाखौ हाबनाय उनाव बिदि खालामनाङा स्पस्ट' बियो फार्स्टआवबो नोंसिनि ग्रामिनाव सोदों हो बियो मिथिखायो आदा हाबानो आं हरगोन होनखानाय खोथा मिलायखानाय जों खोथा मिलाया बेनो फन हरामोन ना दा आं मानो फन हरबाय थानो बारे बारे खोथाखौ बुजिया आं थैनांगौ जानानै फैगोन दा फैसाखौ दा नोंसोर दासिम बेलेगनिफ्राय मोनबावाखै नोंसोरो सनजिनाया खमसे खम नोंसोरखौ अननानै आं हरबावदों आं हर होनदो 50%खौ हर जेबो नङा बिसोरबो मावना होदों बिसोरनो 50% हर 1 लाखखौनो हर 10,000खौ नों सिन्था खालामबाय थानाङा 10,000खौ बाद होनानै 1 लाखखौनो आं होमबा नै बिसोरनो बिनानाव हर होननानै आं बुंदों दे मिथिबाय दे बिनानाव आंबो बे माहाजोन जाया आं बे फैसा लाना माहाजोन जाया नोंबो माहाजोन जाया बुजिबाय खोथाखौ बेबादि खालामदोंबा सजनावबो हाबा नांगोन खिन्थु गिर्जायाव हाबो दा दाग्राफोरा बेबो थागोन बेबो सनजिनासो थागोन 2 लाख लानायनि बेबो गिर्जायाव हाबो दा बेबो बेबायदि थगायदों दा बेनावबो नांनाय बे फैसाखौ आं भरिगोन बेबादि खालामदों दा बेयो एफा मिसलिया खालामदों खोथाखौ मानो दा लाजिदों सजना रायलायनो नोंसोरसो बुजिबाय खोथाखौ फार्स्टनिफ्रायनो मिसलिया खालामगासिनो मिथिबाय मिसलिया आं खालामाखै आं नोंसोरो क्लियार काट बिहुंरि बानायनानै नोंसोरो बेबायदि खालामनो नागिरदों नोंसोरो नै मिथिबाय सिस्टार हो आं मिसलियाबा सजना रायलाय लावदाव रायलाय सजना सोंना क्लियार खोथाखौ होमबानो बुजिगोन बे आं जुदि नोंसिनाव आदिबा मा नां मैयानो फैसा खमखाय बुजिगासिनो नोंसिनिखौबो नोंसोरनि टारगेटखौबो आं आं बुजिगासिनो बांसिन जुदि आदि बुंदोंबा आं सजना मानो फन हरनो दरखार गैलामोन ना खोथाखौ बुजिना ला क्लियार खादोंमोन बे बुस्थुआ बेबायदि सजनायाबो बारे बारे थांनाय जादों खेबनैसो थांनानै बुंदों सजना बेबायदिखा क्लियार आरो चेक सिगाङाव सोदोंखा आरो बे नोंसोरो चेकखौ लानानै चेक एसपिआव मोननायनि दाख्लै उनाव नोंसोरो फैसा मोना जाजानो गिनानै नोंसोरो बहुत माबा खालामदों ना नोंसोरो हा बे चेकखौ जों केन्सेल खालामनो हागौमोन ना बेबायदि मोनाबा फैसाखौ जुदि जोंबो 50% मोनाबा जों बे चेकखौ केन्सेल खालामगौमोन केन्सेल खालामजागौमोन जोङो थाइसेबो नांस्रायामोन आरो दागोबो लायामोन आंनि खोथाखौ खोनासं हो नोङो दे दागो लानो दरखार गैयामोन नै मिथिबाय खोनासं आदा जोङो दागो लानो दरखार गैयामोन नोंनि जायगायाव नोङो राइट दं हो आंनि जायगायाव आं राइट दं हो दे नोङो बुंदो दे सैथो बाथ्राखौ सजनाया मानो रायलायनो लाजिदों दा होमबा बुंलाय लाजियाखै मानो लाजियाखै लाजिदों सनजिनाया सजनाया मानो मानो लाजिदों लाजिनांगौ होमबा जाखो मानो लाजिनांगौ जाखो फनखौ होलाय मानो फनखौ होआ होमबा बे नोंसोरनि बेबायदि मेन्टेलि प्रेसार होनायाव नोंसोरो इसां बारे बार 50 बार गाहाम नोंसोरो मियाबो बेसेबां प्रेसार होदों आंनि खोथा मोननानै बियो फैसा हरदों नोंनो मिथिगौ नोङो हा अननानै आङो हरना हो 1 लाखखौ हर 50-50 खालाम बिसोरबो मावना होबाय आচ্ছা दे ठीक আছে हर 2 लाख गाहाम फैसाखौ इसोरबो मावना होदों हरना नोंनि 10,000खौ नोङो सानबाय थानांला होननानै आंनि पारमिसन मोननायाव बियो हरदों मिथिबाय आंनि खोथाखौ खोनासं हो बेबादि खोथाया मिलायलायाबा जोंनाव मेल्ला बेनिफिसियारि दं जों मानो होनो हागोन सिन्था खालामलाय जों अदालगुरियाव मानो हैखो होमबा नोंखौसो मानो होआखै जों मा मिथिगौ सनजिनानि डकुमेन्टसखौ माबायदि लांनो मोननांगौ नोंसोरलाय हा बेसेबा गोजोन नों बबे जायगानि मानसि नोंलाय बबे जायगानि मानसि हा आं सनजिनानि जायगानि मानसि आङो सनजिनानि बिब' आङो जुदि नोङो सनजिनानि नै मोनसे खोथा नोङो आं मेरला मानसियानो दङमोनबा नै नों मानो सनजिनानिखौ लांनाय दे बुंलाय हा आं नोंसोर मानो लाङाखै एसेबा गोलाव लामा लानानै माबायदि साबा मानसिनि नोंसोर बोरै चेक बनायना हरनो मोनखो नोंसोरो नङा आंनि खोथा खोनासं बिनानाव आं मोनसे खोथा बुंनायसै आंनि खोथा खोनासं नोङो रागा जोंनो आंबो रागा जोंना बुंगोन रागा जोंनायनि खोथा नङा नोंबो बुजि आंबो बिपिएफनि मानसि मिथिबाय आंबो बिपिएफनि मानसि नोंबो बिपिएफनि मानसि मिथिबाय जोङो एक जानानै खामानि मावनांगौ दे बेबायदि अयथासार खालामनाङा बेलेगखौबो मिथिबाय अयथासार खालामाखै बेखौ जिउमाखौ क्लियार काट बुंखादोंमोन बुस्थुआ हा जिउमाखौ बिदि क्लियार काट जिउमा बेबायदि नङा जों उदालगुरियाव थांनो जोंनानो मेरला दं क'क्राझाराव जों मेरला होनो हायो बेनिफिसियारि नोंबो सिन्था खालामला बिनानाव जों खोथाया मिलायनायखायसो उदालगुरियाव हैदों जिउमादों नों मा रायलायदों बेखौथ' जों मिथिया हा जिउमाजों मा लोब्बा जानानै नोङो बेबायदि इसां गोजाननिफ्राय मावना लांखो जिउमायाबो थगायनानै मावनो हरबाय थगायनानैसो बे बुस्थुआ डकुमेन्टखौ कालेक्ट ओरैबादि खालामनानै हरदों बियो जिउमाया जों जिउमाखौ सिनायो 100% जिउमाया नालाय थगायदो जिउमाया आंनि सिगाङाव बुंनो हानाय नङा दायो मिथिबाय नोङो सजनानो खेबनैसो आं जेबो प्रेसारा मेन्टेलि आं सजनाखौ बुंगोन जुदि नों लानो लुबैदों सनजिनाखौ दा नोंसोरो बिदि फैसा बिबाय थानानै मेन्टेलि प्रेसार होबाय थायोबा आं हले एक्सन लागोन मिथिबाय दे लामा एक्सन लाबानो जाबाय आं खोथाखौ खोनास आङो जिउमाखौ जिउमानो सजनाखौ खेबनै रायलायगोन आं फैसाखौ लानो लुबैदों ला सजना नोंबो गिर्जायाव हाबो दा नोंबो सैथोखौ नुगोन आंबो सैथोखौ नुगोन बुजिबाय बेबादि एथ' मिसलिया खालामदोंबा फाबा आंनाव नांगोन बा बेनाव नांगोन मानि फैसाजों फाबिलाय मानि फा नोंसोरो आंबो 2 लाख फैसा मावना होनानै नोंसोरो 1.5 लाख फैसा लांनो नागिरनाया नोङो थाबा माथि नै नांगोन बिनानाव माथि नांगोन मा देलाय बुंलाय आंनि खोथाखौ नाय आं बे फैसाखौ थाइसे मोनजाया मिथिबाय आं गोजौआव होजोबनांगौ आं गोजौआव होजोबनांगौ आं दा बेखौ फैनांगौ दा फैसाखौ दासिम आङो रावनियावबो आङो जेबो बुङाखै दे नोंसिनि खोथाखौ आं खोनासंनानै थागासिनो मिथिबाय
आं बाहेराव उल्लेख खालामाखै नोंसिनि खोथाखौ दे दाबो आं मिथिबाय नै खोनासं आं नोंनि फैसाखौ नांगौ दे आंनि खोथाखौ मोजां खोनासं बुंनो ला हो मोजां खोनासं बेबो बे फैसाखौ लाना मा जाया आंबो गरिब जाया बे फैसाखौ लाना आं फरायनांसिगोन बे फैसाखौ बुजिया होमबा बे 50,000 थाखाखौ आं फरायनांसिगोन दा 50-60 थाखाखौ आं फरायनांसिगोन बोरै फोरिनाङो बुजिबाय नोङो बोरै मा फोरिनाङो नोङो फरायनाङा आं गोजौआव हा अलरेडि बेबायदि खोथाखौ मोजां खोनासंना ला नोङो बेबायदि रायलायनाङा आं नोंजों मोजां रायलायदों बिनानाव हिसाबै रिसपेक्ट दे खालामहरदों आंबो नायगोन दे आं नोंसोर औ बोरै माहा फरायनांगोन आंबो खबर लागोन नङा माने हा बुस्थुआ गोजौनिफ्राय खोनासंखागौ गोजौनिफ्राय बेबायदि फैनाय नालाय बेबायदियावसो जोंबो सेटखौ मोनदों आरो नोंसोरबो बिनानाव मिथिबाय मोजाङै मोजां दायो मानिलायदो मिथिबाय अननानै मानिलायदो नोंसोरखौबो आं बुंदों मोजाङैनो रागा जोंलायनो दरखार गैया नोंसोरनो 10,000 हरबावगोन नोंसोरो 1 लाखखौ लादो 50% आरो सन्जिनानियाव 1 लाखा खिन्थु थानांगोन आं बुंखादों दे लाबाय जुदि दे नोंसोरो दे मानिलायाबा दे खिन्थु नै आं एक्सन खोनासं लागोन मिथिबाय दे बुजिबाय नों एक्सनखौ सिगिबाय नाङा आं जेबो गैया आं खिथुबो सिगिनायनि गिया खोथा एक्सनखौ नङा आं सिगिनायनि खोथा जेबो नङा गिया बेयो मिथिबाय आं जेबो गिया नोंसोरो इलिगेलै मावखादो आङो बेखौ इलिगेल नङा बेबादिबा फैसाखौ मोनखाया बे इलिगेल बे दुनियावनो रावबो सैथोजों थाङा एसे इलिगेला थांखागोन बुजिबाय नों खोथाखौ बुजिना ला नों दायो 5,000 बानायनाय नोङो समावथ' नोंसोर थिग मावदो दे खिन्थुबा नोंसोर दायोसो बे नङा सफायखांनायनि उनाव नोंसोर मानो लुबैजोबखो बिनानाव नोंसोरो हा खोनासं खोथाखौ आंनि खोथाखौ नों गाज्रि साननाङा रागा जोंनाङा हो गाज्रि साननाय नङा 5,000 आं नै बहुत धर्ज 5,000 दंगासिनो आं 5,000 खोनासंगासिनो नोंसोरनि नोङो खोनासं मेन्टेलि प्रेसार नोङो होनायखौ आं खोनासंगासिनो मिथिबाय आं मेन्टेलि मा प्रेसार होदों जेबो मेन्टेलि होआखै बेयाव मेन्टेलि जेबो प्रेसार होआखै आं माने फंनैसो रायलायगोन आं बेफोराव हो आं बिनि बेफोराव आं हो फिसाजो बायदि फेदेरदो बिसोरखौ नों गम दोङो हा आं जेबो मिन्थिया नोंसोर फेमिलि मेटर आं हाबनो नङा आं होमबा खेबनै रायलायगोन नोङो लाउदाव हो आं लाउदाव खेबनै रायलायगोन आं दोनगोन ओमफ्राय नों लाबो दे मा खालाम नोंसोर आं खेबनै सजनानि खाथियाव होना हो लाउदाव रायलायगोन आं दे खिन्थु नोंसोरो बिदि मेन्टेलि प्रेसार होबाय थायोबा आं हले जेबो मेन्टेलि प्रेसार होआखै आं नों